सजि गैया नोंजोंलाय सोर बुलायनोब्रा खामानि गैया नों बुलायनो अ बिनि ससमा गानलायनाय बारो बाजाव थुदों नामा नोंलाय बाजाव थुदों माखौथो नायबाय थाखोरा आंलाय होथार मानसिला बेखौ दंबा दावफै हायोब्ला दामजों नायलाय हायोब्ला माथो जानायब्रा होथार मानसिला बेखौ होथार मानसिया ओइ खामानि गैया ओइ बे थाव खनहरबाय नों आं खनहरबाय जोंबायला मा खालामगोन नोंलाय मा खालामगोन बेसा आं बावबाय नोङो आं बावबाय गस्ला बायहैनि दाख्लै रैमालि मोनहा जि मोजां मोजां गस्ला लाबोदों